खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो देग्लायनि दुरान कापआव बडलेण्ड एफसिजों गेलेनाय नुनो मोनगोन हलिचरन नार्जारि बिथांखौ बडलेण्डनि फिसा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 135थि दुरान काप 2026 नि थाखाय बडलेण्ड एफसिनि जानानै गेलेगोन फोरमायथिनो गोनांदि बे खेबाव 135थि दुरान काप 2026आ कक्राझारनि सोलायै गुवाहाटीआव जागोन आरो बडलेण्ड एफसिनि जानानै हलिचरन नार्जारिनि फुटबलनि जादुखौ नोंथांमोनहा नुनो हागोन फोरमायथिनो गोनांदि 135थि दुरान काप गेलेनाया फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायजेननानै 23 आगस्तआव जोबथा जाहैगोन जेराव गासै 24 हानजाया गेलेगोन कलकाता रांची गुवाहाटी इम्फाल आरो शिलं बे मोनबा जायगायाव गेलेनाया जागोन मोनसे दुखुनांथाव जाथाय लामानि जाब्रबथायाव सासे बर' फरायसाया जिउ खोमानो गोनां जादों डेनियेल कुमार बसुमतारी मुंनि सासे फरायसाया लामानि जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों बाक्सानि बरमायाव थानाय 27 नं राजा लामायाव जानो मोनदों दुखुनांथाव बा गिख्रंथाव जाब्रबथाया जायजों डेनियेल कुमार बसुमतारी बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों मिथिहोनाय बायदिब्ला डेनियेल कुमार बसुमतारीया गावनि लोगोफोरजों कम्पिउटार क्लास लानो थाखाय लामाजों थांबाय थादोंमोन बे समावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जोबोद गोख्रैथिजों फैनाय गंसे ट्राकआ बिथांमोननि साजों खारदों बा बिथांमोनखौ सौख्रांलांदों जायजों डेनियेल कुमार बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सानै फरायसाफोरा जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों डेनियेल कुमार बसुमतारीया बर्मानि सेन्ट जन्स जौसिन गेजेर फरायसालियाव थाखो 10आव फरायनाय फरायसामोन होननानै फोरमायथिदों बिथाङा गावनि लोगोफोरजों कम्पिउटार क्लास लानो थाखाय थांबाय थानाय समावनो ट्राकनि सौख्रांनायजों जिउ खोमानो गोनां जाबाय बरपेटानि हावलियाव लाभ जिहादनि जाथाय 13 आरो 14 बोसोर बैसोनि बर' सिख्लासाजों लोगोसे सासे मुस्लिमखौ हमनो हादों बाक्सा जिल्लानि गोबर्धना ओनसोलनि सानै बर' सिख्लासाखौ रैखा खालामनो हादों बरपेटानि ओनसोलनि माखासे सुबुंफोरा सिख्लासाफोरा मुस्लिम सेंग्राजों बरपेटा जिल्लानि हावलिनि गंसे धाबायाव दंमोन बेयावनो ओनसोलनि माखासे सुबुंफोरा बिसोरखौ हमदों फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसाफोरा पार्कआव बे मुस्लिम सेंग्राखौ लोगो मोनजेनदोंमोन जेराव मुस्लिम सेंग्राया गावखौ हिन्दु होननानै सिनायथि होदोंमोन बेनि उनावनो बिसोर जयैनो हावलिनि धाबायाव लोगो हमफैदोंमन जेराव सासे सिख्लासाजों गाज्रि सोमोन्दो लाखिनो नागिरनाय बे समावनो ओनसोलनि सुबुंफोरा फैनानै बिसोर गासैखौबो हमदों हिन्जावसाफोरजों माखासे सावगारि गाज्रि सेबखांनायखौबो मबाइलाव हमनो हादों होननानै फोरमायथियो हमजानाय मुस्लिम सेंग्रानि मुङा आमिदुर इस्लाम 20 बोसोर बैसोनि होनानै सिनायनो हानाय जादों हमनो हानायनि उनावनो आमिदुर इस्लामखौ ओनसोलनि सुबुंफोरा बुग्लिदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङा आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बन्द खालामनो थाखाय हाग्रा बिफानखौ बिथोन होनायनि उनावनो हाग्रा बिफाना दासान्दि जायगा जायगा सिग्रोमगासिनो दङ आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ हमनायनि अनगायैबो दंफांनि फार्निचार बानायग्रा गलाफोरावबो सेबदों थिग बेबायदिनो तामुलपुरनि सिङाव थानाय गरेस्वरावबो दाब दाब जायगायाव सिग्रोमदों हाग्रा बिफाना दंफांफोरखौ मोजाङै जीएसटी आरो रयेल्टी होनानै लाबोदोंना लाबोआखै बेफोरनि सायावबो सिग्रोमदों मानोना आयेन बेरेखा दंफां मिल सालायनायजों सोरखारा जेबो जीएसटी बा मुलाम्फा मोननो हाया आरो जायफोर मिलफोरा मोजाङै टेक्स आरो रयेल्टी होनानै लाबोदों बिथांमोननियावबो गोहोमा गोग्लैयो बेनिखायनो बेनि सायावबो सिग्रोमनाय जादों होननानै फोरमायथियो आयेन बेरेखा दंफां मिल हमनायफोरखौ लानानै जयन्त मल्ला बर'आ बिथाङा फोरमायथियो दि बे समाव गोबां आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ हमनाय जाबाय आरो गोबां दंफांफोरखौ जब्दबो खालामनो हादों होननानै फोरमायथियो हमनाय दंफांफोरा जाहाथे गाज्रि जानानै थाङा बेनिखायनो 1 दाननिफ्राय 3 दाननि गेजेराव अक्सनाव होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो आरो 5 बोसोरसिम आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ सिग्रोमनाया जाबाय थागोन होननानै फोरमायथियो जाहाथे गासै रेभिनिउआ सोरखारनिसिम फैयो बेनिखायनो जीएसटी बा रयेल्टीखौ अनलाइननि गेजेरजों लानाय जागोन होननानै फोरमायथियो जाहाथे दंफां बारहोनायनि मुङाव रावबो मावख'गिरिफ्रा रां लानो खाबु मोना बिथांमोनहा लामायाव जाहाथे जीएसटी बा रयेल्टीखौ होदोंना होआखै बेखौल' चेक खालामनो हायो बेबायदि खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो आरो दंफां बायनाय समाव जीएसटी बा रयेल्टीखौ होनानै लाबोनायफोरखौ जाहाथे लामा सामाफ्राव हाराहास्ति खालामा बेनि थाखायबो बुंथियो मन्थ्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङा रायजोआव सिखाव दाखाथि लुथिनाय
मानसि बुथारनाय, मानसि लांखारनाय बायदि जाथायफ्रा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। थिग बेबायदिनो गुवाहाटि नोगोरनि गेजेराव थानाय बालाजी थानसालियावबो सिखाव खावनाय जाथाय जादों। दान होनाय रांफोरखौ लांनायजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों। बेनि अनगायैबो गुबै गेटखौबो सिखावफ्रा सिफायनो नाजादोंमोन, नाथाय हायाखै। जुदि बे गेटखौ सिफायनो हानायमोनबा थानसालिनि गोबां खहा जागौमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो काछार, नलबारि, सिलचर आरो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो सिखावनि उदखार। काछार, नलबारि, सिलचर बेफोराव सिखावफोरनिफ्राय गोबां मुवा बेसादफोरखौ पुलिसा हमनो हादों। काछाराव मोन 30 बेटारिजों लोगोसे गंद' दैनि मटर, गुबुन गुबुन रोखोमनि थोरसि, लथा आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। ओजोंहाय सिलचरावबो सानै सिखावखौ हमनो हादों। सानै सिखावनिया फाङा सिङा गला दंमोन, जेराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनानै लानानै फैनाय मटर साइकेलनि गुबुन गुबुन बाहागोफोरखौ हमनो हादों। नलबारियावबो गंसे स्कुलनिफ्राय गेस सिलिन्डार, दैनि पाम्प, कम्पिउटार, प्रिन्टार बायदि बायदि स्कुलनिफ्राय खावदों। बेयावबो सानै सिखावखौ हमनो हादों। दैयाव दुगैनो थांनानै सानै लोगोनि जिउ खहा। दैयाव दुगैनो थांनानै सानै लोगोआ दैयाव गोजावलांदों। आसामनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय आमनिनि बुरादिया दैमायाव दुगैहैदोंमोन रुपम बर्मन आरो नयनमणि बर्मन मुंनि सानै लोगोआ। गुदुं जानायलाय बा बोथोरा गरम जानायलाय दैयाव दुगैनानै गोजोननाय लानो थाखाय बिथांमोनहा थांदोंमोन, नाथाय बेयावनो सानैबो दैजों बुखारलांजानो गोनां जादों। उनाव ओनसोलनि सुबुंफ्रा फैनानै बिथांमोननि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांफैदों। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों। अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन। अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन। गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1,000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन। 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन। ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों। SP 160 बे मटर साइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन। नोंथांमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो MMH अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।